दिनै मिडिया गेजेरजों आं साबायखर बावहरबाय। दिनै जों धनपुर गामियाव दिनै धनपुर राभा गामियाव दिनै जों अशोक सार गयारिनाव थांनानै जों माबा मोनसे बिहैदोंमोन। अशोक गयारि सारा जोंखौ फैनानै गावबो गामियाव फैनानै गावहा नायदों, नंगौ नंमारगौ होननानै दिनै रायजोफोरा बेखौ जों दिनै गौरां दैनि थाखाय हा खुरजागासिनो। बे हा खुरजानाया दिनै अशोक सार गयारिया दिनै बेखौ नायनानै जोंनि गामिनि बे धनपुर गामियाव हा खुरजानायफोरा नायनानै नंगौ होननानै गावहा दिनै बे जिसिबि होनाया दिनै अशोक सार गयारिया बिराद ओंखायनो खामानिया बिराद मोजां होदों। आरो दा अशोक गयारि सारा जेब्लाबो जों थांबाबो थाइसे थाइनै अनो। बिनि थाखाय अशोक सार गयारिनि थाखाय जों बिराद साबायखर। ओंखायनो अशोक गयारि सारजोंनो जों दंफायो आरो जोंनि रायजोफोरा दंफायो। आरो बेखौ जा अशोक सार गयारि सारा दिनै मावनो होदों, जेखौ मावनो होदों बिनि थाखाय जों रायजोफोरा बिराद गोजोननाय मोनबाय। आरो ओंखायनो रायजोफोरा बिराद माबा मोनसे जासिगोन होननानै, नङाबा गैयै मानसिफोरनि हा खुरजागासिनो। ओंखायनो जों थांनानै अशोक गयारि सारनाव थांनानै बेखौ बिहैदोंमोन। दे सार, नोंहा ओरै माबा मोनसे नायनो हो जोंनो थाखाय होननानै। ओंखायनो अशोक सार गयारिया जोंनो मदद खालामनो होबाय आरो नायबाय। अशोक सारनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनबाय। ओंखायनो आं बेनो अशोक सारनो थाखाय। दैजों बेसेबां न'खर बा बेसेबां गामिया माने सिगां समाव हा खुरखाजानानै बा दै लोमनानै बेबायदि मोगा मोगि जायोमोन? जोंनो बे हा खुरजानाया जोंनो सार बेयाव जोंनाव 36 न'खर दङ। 36 न'खर दङ राभाफोरा। बिनि थाखाय बिराद असुबिदा जानानै दङ। ओंखायनो असुबिदानि थाखाय दा अशोक सार गयारिनि सिगां बेयाव थांनानै जों बिहैदों आरो अशोक साराबो फैनानै नायफैदों। ओंखायनो जों अशोक सारनो बिराद धन्यबाद होबाय आरो साबायखर होबाय। दिनै अशोक सारजोंनो जों जेब्लाबो अशोक सारजोंनो जों दङ। ओंखायनो आं बेनो बुंनानै दोनथ'बाय।